हेल' लोगोफोर गोदान भिडिअ खनसे बरायलायबाय बयखौबो ओमफ्राय फुंजानि दिनैहाय दखानाव फैलायबायनो ओमफ्राय मा होनो सुट दङ दिनैबो सुदेम सनानि एक्ट्रिसआ जाहैबाय सुदेम सना अनसुमाया जागोन अबा एक्टरा जागोन अनसुमा ओमफ्राय नै मोसाग्रा माखाया बिश्वजितनि स्टुडेन्ट माखाया मोसानो फैलायबाय नै दिनैनि सल'आ मार इन्टारेस्टखा आरोना दायो देखायगोन आङो ओमफ्राय एक्ट्रिसखौबो दा खिन्थाथ'ला मेकआप बानायनो फैगासिनो बिसोरो ओमफ्राय दायो देखायबाय थानोसै आङो जमा जाना दं नै दखानाव ओमफ्राय आगैया ओंखारखांबाय नै जाबाय आगैना नै ओंखारनाया ओमफ्राय शुटिं सोलिनोसै आरोना बे सकआवनो लागोन खाथियावनो सान्दुं गोसाजों बेस्रा नै खामथाबजोब्बाय सानफ्रामबो सप्ता 6 दिन जाबायनो एकग्रायैनो शुटिं खालामनाया इमान खस्थ'ना शुटिं बहुत खस्थ'थ' र' मेकआप आर्टिस्टफोरनि थाखायसो एसे नायथ' खस्थ' होनला दायो रेडि जाजोब्बाय आरोना थांनो फुजा होदों नै सक गेजेराव मालिका बेनो आरोना जोंना प्रडिउसारा सक गेजेराव दङ जोङो नै बेयाव लायानो मोसाग्रा माखा रेडि जाजोबखाबाय ना मा होनदों लाबाय आं एक्टरखौसो एक्ट्रिसखौसो फट' मोसाग्रा माखाया रेडि थाहैखाबायनो ट्रेक्टरबो ट्रेक्टरा गंबेसे गंनै पियर ना मोनसे हलसेल प्रेक्टिस खालामगासिनो बिश्व करिय'ग्राफारा दिनैनिया ओमफ्राय राहुलबो दङ लोगोसे सानै आरोना प्रेक्टिस खालामगासिनो एकदम सब गेजेराव नालाय रायजो राजाफोरजों मिथिं लेंना होख्लायजागोन बेखौ मिथिखा नों बेखौ मिथिखाबाय आं गाजाद्रायमोन गाजा ओंखारदों अनसुमाखौ आं जाबाय सासे माहाजोननि ट्रेक्टर सालायग्रा नों जाबाय सासे माहाजोननि रुवाथि आं जाबाय सासे माहाजोननि ट्रेक्टर सालायग्रा ट्रेक्टर सालायना दरमाहा मोनबोना लाना खारगोन आं नोंखौ गुवाहाटि टाउनाव आगै गुवाहाटि टाउनाव गयबो जाना फैबाय आं आरामनो बिनानावनि शुटिं सोलिगासिनो ओमफ्राय जोङो मेकआप खालामनो फैदों आरो रुपुहि टाउनाव 5, 6, 7, 8 नै बिथिंजाय आंहा दाफबनायनि खामानि मोनलायबाय लोगोफोर मेकआप आर्टिस्ट जाबाबो माने शुटिङाव थांबा दसेबो ओरैनो थानो मोना आरोना मेकआपा एसे लेथ्रा जाबानो साफा खालामना होबाय थानांगौ ओमफ्राय एक्ट्रिसनि माथोआहाय गगा मोननानै आरोना बोरैबा जाना दं भइसआनो माने बोरैबा हौवानि बायदि खोनाखादों आरोना लकेसन चेन्ज खालामनानै बेलेगाव फैलायबाय जोङो ओमफ्राय गोजान आरोना एसे गोजानाव फैबाय ओमफ्राय बिदिनो फट' लागासिनो नालाय आदामोना आगैमोना लामायाव नै होजोबनाय दङ मोजां नुगोन आरोना माबा गान जालायग्रा जाबाय नामा
सोलिगासिनो नै शुटिं ओमफ्राय जोंहा सान्दुङाव रानथाब थानांगासिनो आरोलाय नायहोलां जनानै दं जों लारि ओमफ्राय बिथिं शुटिंआ सोलिगासिनो आरोना ससे थांबाय बारा गोबाव नंखाया 3 मिनिटल'खा बारा गोबाव नंखाया आरोबाव लकेसन चेन्ज खालामनानै दाबसेयाव फैलायबाय लोगोफोर ओमफ्राय बेयाव मोननैसो लालायनोसै माने शुटिंनि नालाय लकेसनानो थाब सोलायबाय थानांगोन उपाय गैया नालाय बिथिं आरो नै नायग्रा माखा फट' थिखांनायनि जा इन्टारेस्ट जाखादों गावसोरखौ माने फट' थिखांजानो नागिरबाय दं फट'खौलाय जोंलाय अबाव मोनगोनलै जालायगोन बिसोरो आंना देलायहोनायावनो दिन थाङो भिडिअ बानायनो मोनाखै दिनै एकदम देलायहोनायावनो टाइम थांखायो बिसोर सानैनिया एक्सट्रायाव ओमफ्राय बैथिंसो लागासिनो आरोना सुटखौहाय ओमफ्राय सानै माने एक्सट्रा गोजा आरोना हाजोआव गाहायाव दं बायदि नुदोंना एक्सट्रा गोजा नै थानाया एकदम ओइयाव जरासे एक्ट्रिसायाव भिडिअ लाग्राया बैजों केमेरामेना बिस्सा नै खोनासं आं मानि सानो 6 7 8 मोजाङै नुदो आं मायदि सानो नुबाय बै जांख्रोमखैनानै मानसियानो बोरैबा जाजोब्बाय आं गोरा जानो हाला ओरै गुरै जाना थानांगौ गोरा जाबानो माबा जायो लबार बायदिसो जाबाय ओइ गोरा जायो दा ओरै खारखानांगौ बोलो होबानो थांनो जाखायो ओंखायनो आं गुरै दं फाइनाल जासिगोन नै बेयो जोब्बाय आरोना दिनैनि शुटआ माने सानसेयावनो फोजोबबाय दिनैनि शुटआ जोबनायनि सानसेयावनो जोङो हरे कृष्ण गायदो बेनि उनाव दा जोङो बृन्दाबनाव ओंखाम जाहैगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ लानाया जोंना जोबलायबाय आरोना सानसेयावनो फोजोबबाय दिनैनि शुटखौबो दाख्लैबो सानसेयावनो जोबदोंमोन ओमफ्राय बे चेनेलावनो दाख्लै जिखौ नुदों बे चेनेलावनो होगोन आरोना ड्रिम प्रडाक्सन चेनेलाव नुनो मोनगोन ओमफ्राय नेनानै थादो जाय नायनो गोसो ओमफ्राय मोनाबायबो नालाय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर टाटा बाय बाय